बैसागुनि जय जिबाथि रंजालि बैसागुनि जय जिबाथि रंजालि बैसागुनि बैसागु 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 रंजा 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 बिफाङाव बानानै बिखाफोर जाब जुगु जुगु आवथु गाबो दाउथु गाबदों आगै मैना गुरिनि जेवारि जुलि सना खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड मुलुगनां गासैखौबो खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय जाबाय जिबाथि रंजालि बैसागु फोरबोजों नैबे बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे बर'नि माखासे मोन 13था दोरोङारि दिन्थिफुंनाय नैबे हाबाफारिखौ बेवहाय बिथांमोना लाफानाय जादों जों बिथांमोन गोबां नुबोबाय दा नैबे समावहाय गोबां फरायसाफोरखौबो नैबेवहाय फैनानै जे नायफैनायखौ जों नुनो मोन्दों दा गंसे फरायसालिनि जाय फरायसा सार गिबियावनो खुलुमबाय सार माने बड'लेण्ड मुलुगनां फरायग्रा जाबाय जे बिजनि दख'रा दुलाराय फरायसा आफादा जे बर'नि मोन 13था दोरोङारि दिन्थिफुंनाय नैखौ दिन्थिफुंदों दा नोंथांमोनाबो फरायसाफोरखौ लाफानानै नैबेवहाय नायफैनायखौ जों नुनो मोन्दों दा नोंथांमोना माबायदि नुनो मोनखो नैबे हाबाफारिखौ दिनैनि नैबे बिजनि आन्चलिक कमिटिनि जे बैसागो फोरबो फालिनाय बे फोरबो फालिनायखौ जोङो बिजनियाव एसे आलादा रोखोमै नुनो मोनो गुबुन गुबुन जायगायाव जेरैबायदि फालिदों बेफोरनि गेजेराव जोंनि बे बिजनि आन्चलिक कमिटिनि फालिनाया दस्रा आरो बेनिखायनो जोंनि इराग्दाव फरायसालिनिफ्राय बेखौ नायनो होननानै दिनै फैदों दा फैनानै नुनो मोनबायबो दा नुनानै बेवहाय जे नंमारगौ आलादायै बेवहाय माखासे दिन्थिफुंनाय दं जेरैहाय गोदोनि माखासे सोलिबोनाय दानाय लुनाय गाननाय जोमनाय फालिनाय हेबनाय आगर आयकार बानायनाय दिनै संनाय धोरोम फालिनाय बे गासैबो बिथिङाव आलादा आलादायै नुनो मोनबाय बेखायनो जोंनि फरायसाफ्रा बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोना बबे फरायसालिनिफ्राय फैदों जों इराग्दाव एमइ फरायसालिनिफ्राय फैदों सिलबारि इराग्दाव एमइ फरायसालिनिफ्राय दा बेखौ जोङो जोंनि फरायसाफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दा नोंथांमोना बेबायदि हाबाफारिखौ माब्लाबा नुखांबाय नामा बैसागुजों लोब्बा लाखिनानै जों गुबुन गुबुन जायगायाव नुनो मोनाखै जों बेवहाय फैयो सिगाङाव फैखांबाय आरो एबार नैथि खेब फैदों दा बेबायदि नायनो होननानै जों फैनाय जादों बिथांमोननि जे नैबायदि हाबाफारि लाबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा हाबाफारि लाबाय थानायखौ नोंथांमोना माबायदि बे हाबाफारि लानायनि गेजेरजों जों खोब जिहेथु जोंनि खना खनायाव थानाय फरायसाफोरजों लोगोसे गामियारिनि सुबुंफोरा जोबोद थुलुंगानाय मोन्दों माने माखासे जिनिसफोरखौ मिथिनो मोना उन्दै उन्दै जोंनि जे फंबाय बिनानावफोर बा उन्दैसाफोरा गोदोनि बे माखासे सोलिलांनाय नेमखान्थिफोरखौ जेबो मिथिनो मोना बेखायनो बेखौ नुनानै दा गोसोखौ थुलुंगानाय मोननानै जाहाथे बेखौ बोखांफिननांगौ होननानै बे बिजनि आन्चलिक कमिटिनि जिखिनि हाबाफारि लानाय बे हाबाफारिखौ जोबोद बाख्नायदों आरो उनाव नुनो मोनबावगोन होननानै आसा खाथिदों आरो साबायखर थाबाय सार बे समाव बिथाङा फोरमायबाय बिथाङा बे बिजनि नैबे थावनि बेनिख्रुइ खोब गोजाननि जायगानिफ्राय गावनि फरायसाफोरखौ लानानै नैबे हाबाफारिखौ नायफैदों आरो नायफैनायनि उनाव बिथांमोना फोरमायदों जे नैबे हाबाफारियाव जे बर'नि माखासे जे गोमालांनो हमनाय माखासे बर'नि आसारखान्थि बेखौ बिथांमोना नुनो मोन्दों होननानै जोबोद सोलोंगिरिजों फोरमायदों आरो बिथांमोना फोरमायदों जे नैबेबायदि हाबाफारिया इयुनाव जालांबाय थागोन आरो बर'नि माखासे गोमालांनो हमनाय नैबेवहाय जोङो नुनो मोन्दों जे बरलागाव दालाइ एबसु बरलागाव दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा जे आयदा बर'फोरनि मागो फोरबो फालिनाय बे माने आयदाखौ लानानै बिथांमोना नैबेवहाय दिन्थिफुंनाय
बेखौ बिथांमोना दिन्थिफुंदों जोङो नायगोन बिथांमोना जे मागो फोरबोआव बर'आ मा खालामो आरो मागोआव बर'फ्रा माबायदियै फोरबो फालियो बेखौ जोङो नैबेनि गेजेरजों जों नायबिजिरगोन बे समाव फै जों हाबजेननाय लोगो लोगो नै बेवहाय नुनो मोनबाय जे माखासे बेदर सावजानाय लोगोसे सामब्राम फानलु सावजानाय बेखौ जों बिथांमोन नुनो मोन्दों दा बिथांमोना सोर मानि थाखाय सावजाखो नै बेखौ बर'आ सावजायोमोन ना गावसोर गोसोजों सावजाखो बेखौ जों बिथांमोननिफ्राय मिथिनानै मोननाय जागोन नोंथाङा मा फोरमायगोन जे नोंथांमोना बेदर सावजानानै दङ दा बेवहाय जों मागो फालिनायाव थारमाने लावखार हिसाबै जोङो थारमाने अमा बेदर सावफैबाय आरोखि दा अर सायनाय फावैनो सावजानानै जाफैबाय आरो मिथिबाय गोजां मागो फोरबोजों मा सोमोन्दो दङ दा ओरैनो जा मागो फोरबोआवथ' जोङो बेलांगुर खुंबाय नालाय दा बेलांगुर खुंनायाव रंजानायावनो जोङो बेदर फिसा दाउफोर बिदिनो अमाफोर लाबोनानै जोङो जानानै फुरथि खालामगोन आरो मिथिया आदसा दा बेखौनो बुंगोन जे जोङो जेनेबा लावखार हिसाबै जोङो माहाजोनफोरनाव जों दाहोना थायो थिग बेबायदिनो जोङो बोसोरनि जोंनि खामानि दामानि मावनाय गासिबो आबादथिलिनिफ्राय आबादखौ बोखांखांनायनि उनावहाय जोङो लावखार दाहोना जों ज' लोगो जालायनानै मिलायलायनानै गामिसेयैनो थानानै गामिसेयावनो जिहेथु दाहोना लावखार जों थायो जों बिनि दुखु खस्थ'खौ जोङो माने थांहोनो बा बावगारनो थाखाय जोङो मागो फोरबोखौ जों फालिनाय जायो जेरै जोङो बेलांगुर सावो बे बेलांगुरनि असिलायै जोङो बेयाव जोङो माखासे जानाय बेखौ जोङो खालामो बेयाव जोंनि माखासे गामि ओनसोलनि माहाजोनफ्रा माने जोंनो अन्थोब महरै सोरबा अमा होफैयो सोरबा दाउ होफैयो सोरबा जोंनो बेदर बा जौ बेबायदि जेनेबा दाबखा माइब्रानि बिदै थिग बिदिनो होफैयो अननानै जोङो जिहेथु गोजाङो बे गोजां बोथोराव जोङो पुस मासनि गोजांनाय जिहेथु जोङो गोजांनाय हिसाबै जों बेयाव अर सायनाय फावैनो जोङो अमा बेदरखौ जोङो सावजानाय जायोमोन दा बेखिनि बेलांगुरखौ जोङो बेयाव माखासे जिखिनि जाग्रा मुवा जोङो बेखौ जाखांनायनि उनावहाय जोङो बेलांगुरखौ जोङो उनावहाय सावनाय जायो बिथांमोननिफ्राय जों मिथिना मोनबाय जे अमा बेदर सावनायजों लोगोसे बेलांगुरजों बिराद खाथिथार सोमोन्दो दङ बेखौबो बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायबाय जे गोदोनि दिनाव नंगौ जोंनि बर' न'खरफोराव जे बर'नि जे माखासे जायखौ बुङो जों लावखार जे मोसौ गुमो गोबांथार दङमोन नाथाय दिनैनि दिनाव जों नुनो मोननाया खोब खम जाबाय दा बिथांमोना नंगौ बर'नि न'खरफोराव लावखार थानाया माने मोसौ गुमनानै बिथांमोना खोब दुखु खस्थ'नि गेजेरजों जायोमोन बेनि थाखायनो बिथांमोननो जे माखासे माहाजोनफोरा बा जायफोर धोनि बिथांमोना दाउ अमा दान हरोमोन बा जौ बिदै दान हरोमोन दा बेखौ बिथांमोना नैबे मागो फोरबोनि जे बेलांगुर सावनाय बेजों लोब्बा लाखिनानैनो बे सानखालि जायोमोन होननानै बिथांमोना फोरमायदों जे मागो फोरबोजों सोमोन्दो थानाय बर'नि न'खर गिबियावनो जों नोंथांनाव सोंथि खालामगोन जे बर'नि न'खराव जे मागो फोरबोजों सोमोन्दो लाखिनानै नोंथांमोना जे फांसे बिफाङाव मोनसे फिसा दिरुंजों खादों दा बेखौ मानि थाखाय खादों आरो मा दिरुंजों खायो नोंथांमोना आरो मानि थाखाय खायो जोङो बे मेनलि बेयाव जोङो खानायानो जाहैबाय जोङो गोदो गोदायनिफ्रायनो बियो सोलिबोनाय जिहेथु बेयाव फिथाइ थायो जिहेथु जों बेखौ जाहाथे बोथोरनि फिथाइया जाहाथे मोजां जायो बा बे फिथाइया जेनेबा गोग्गो महरै फिथाइया जाहाथे मोजां जायो बा बे फिथाइया जेनेबा गोग्गो महरै जायो आरो बियो मोजां फसल होयो बिनि थाखाय माने बेखौ जों खाथेनानै दोननाय जायो आरो बेजों लोगोसेनो जे मागो फोरबोआव नोंथांमोनखौ नुनो मोनदों जे अन सौनायजों लोगोसे सिथाव एवनाय दा मानि थाखाय अन देवनानै सिथाव जायो बर'फोरा मागो फोरबोआव दा मेनलि जोंनिया मागो फोरबोआव जेनेबा बोथोरनि जेनेबा फुर्तियै जेनेबा असिलायै जेनेबा जोङो माइब्रा माइ जोङो गायो बेखौनो जोङो एन्थाब फिथा महरै जोङो सौनानै जायो जिहेथु जोङो बेलांगुर सावनाय बेजों जोङो फिथा जानाय बियो बिराद सोमोन्दो दङ जिहेथु जोङो फिथा एन्थाबखौ जोङो लावखार गथ'फोरनो जोङो हरनो गोनां जायो बेयाव बिसोर खाना जानायाव माने बिसोरखौ जेरैबायदि फुर्ति लाखिनांगौ बे फुर्तिखौ लाहोनो थाखायनो माने जानाय आदार माखासे बेखौ जोङो हरनो गोनां जायो बेनिखायनो जोङो एन्थाब फिथाखौ जोङो संनाय जायो आरो मागो फोरबोआव साबायखर थाबाय दा बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा जों मिथिनो मोननाय जाबाय
बे समाव जों गासैखौबो बिथांमोननिफ्राय मिथिनो मोननाय गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।